Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि DD प्रडाक्शनाव नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' गाइस आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय दिनैथ' सानडे ना एसे बेरायहैलायनोसै आरोना जोंनि बेंटल टाउनावहाय आं बांसिन सानडेयाव भिडिअ लानाय जायो आरोना नोंथांमोननि गेजेराव माथो सानडेबाथाय बिराद बेरायो होननासो साननो हासिगौ खोमा। न'आवबोथ' थानो बाखायोना सानडेबाथाय मानो होनबा जोंना फुङावनो गिर्जा जायो ओमफ्राय बेलासि जाबाथाय गोदाव सोराव मोनो मा खालामगोन मा मागोन ओंखायनो दसे जोंना साथाम फेमिलि आरोना बेरायना फैनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा नै जोंना कक'आ चक्लेट फुलि लांनोबो कास्टमार फैबाय ओमफ्राय बेखौबो नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामना होनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। आरो जाय नोंथांमोननो कक'आ चक्लेट फुलि नांगौ आंखौ थाबैनो कन्टेक्ट खालामबानो जाबाय। आङो नाम्बारखौ नैबे गाहायनि स्क्रिनाव होना होनाय जागोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना जेबो जिंगासिनो नाङा नाम्बारखौबो मोनगोन आरो गोसोबादि कल खालामनानै जोंनाव फुलिनि प्राइसफोरखौबो सोंहरजागोन आरोना। जोङो जाय नोंथांमोना फुलि लांगोन ना A to Z जों दायथ' लाखायो आरोना A to Z दायथ'खौ जों लानानैसो फुलिखौ मानसिफोरनो जों हरनाय जायो आरोना। मानो होनबा चक्लेट फुलिखौथ' गायनानै गोबां मानसिफोरा गोदाव सोराव आन्दायगोन नालाय ओंखायनो उनाव जोंनो लानो हानायनि माने उनाव लामाखौ दोनखादों आरोना बै लाग्राफोरनि थाखायबो। बिनिखायनो नोंथांमोना गिनो नाङा थाबैनो गायनानै लादो। ओरैबायदि मोजां समायना फुलि दोङो ना ओंखायनो थाबनो फैनानै लांफैदे। ओमफ्राय दा आङो बै जोंहानि ग्रिन हाउसाव थांनानै नोंथांमोननो कक'आ चक्लेट फुलिखौ एसे देखायना होनोसै आंना ओमफ्राय कास्टमारखौबो लोगोसे एसे देखायना होनोसै। स' बिदिब्ला नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला बयबो जोबजासिम नायलांबाय थादो दे लोगोफोर। ओमफ्राय जों दा थांबाय थानोसै। आं देखायबाय थाला आंनि हासबेन्डखौ खानाय सिनाखै बियो ओंखायनो देखायथ'ला जायला नुबाय। जोंहानाव दा फुलि लांनो फैदों आरो ओमफ्राय आङो ग्रिन हाउसाव मोनफैबाय। मामा हाय होनदो हाय होनदो दे हाय होनदो दे मामा दे साइड हो दे। औ मेंबाय दे मामा दे नों हाय होनना बुंहरलाय। औ होन दे आबैखौ होन खावलायाव आबैखौ होन आबैखौ इयो औ आबैया आंनिनो सेलायबाय थायो। दे आबैखौ होनलाय खावलायाव दे खावलायाव आबैखौ होन दे मामा दे आबैखौ होनलाय। ओरैबायदिखा आबैया आंनि होननानै दानिफ्रायनो सेलायो जोंना फिसाजोआ। जायनिया बेबायदि सेलायो कमेन्टआव लिरनानै खोन्थाहर दे। लोंगोन नोङो ओंखारबोबाय जों नार्सारिनिफ्राय ओमफ्राय दा थांलायनोसै जोंना सान्दुंआनो अयथासार गोसा। जोंहानि बेनारानो अबस्थायानो गैला सिखावफोरा हासिना गालांनानै मेगन गोसाफोरा। माबादि सलायनाय बै बाइकआ ना गस्ला गुफुर गाननाया बै कारखौ बारनो सेस्था खालामदों आरोना ओमफ्रायो फाखायाव हुथ्रुलायखादो आयु नै माबायदि बारथारमारदों। ओरैबादि जारलाना दानि मानसिफोरा। Apaan? Name. So guys, then the next morning and
मैया भिडिअखौ मोजाङै लाबाय थानो हायासै मोनाबायमोन ना ओमफ्राय बेबो एङेङा जानायनि लोंनायनिल' दावराव ओमफ्राय दा आङो जोंहानि नार्सारियाव थांबाय थादो ओमफ्राय जोंहानाव रिपर्टार आदामोन फैदों आरो ना स' गाइस दायो आदामोननि सोंनाय फिननायनि लाहार फाहार जागासिनो आरोना ओमफ्राय आं खाथियाव थांबाय थायासै दे गाबलागासिनो गथ'फोरा दे ओरैनो हर दे हाय होन दे हाय होन दे मामा blessing हाय हाय होन दे हाय वाव blessing नै मामा नै उजन सुजासिगोन दा नै बेसा उजन सुजागोन दा दे नायसाय ग्रोबाव थाखादों माथो 79.5 दा दे मामा इयाव गाखोदो बेयाव गसंदो नाय फैदो दे बेखौ नायदो जानखौ दे बेल' जाया आयै नाय 10 केजि जाया बे लाब गैया खिगा लानानै मुगैदो नै जोंना ब्लेसिंआ नै गोबोरखि गालादोंमोन ना ओमफ्राय मुगैबाय गाबदों नै सेन्देल गाना दा नोङो स' गाइस दायोहाय जोंहानिफ्राय रिपर्टार आदामोना थांबाय आरोना कक'आ चक्लेटनि बागैनो भिडिअ लाफैदोंमोन आदामोना ओमफ्राय आदामोना मोजाङैनो मोजां भिडिअखौ लानानै थांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथाङा मा बुंनो सानो एसे फोरमायना होदो माने बेनो जाहैबाय दा दहाय बुंनाया एसे सोंदोंमोन नालाय खिथानायाबो बारा जायाखै रायब्र' बुंब्र'सो जाबाय जाखौ बुंनांगौ बेनो बुंनांगौखौनो बुंनो मोनाखिसै मथे हठातके जाबाय आरोना भिडिअ लानायाबो ओमफ्राय साबस्क्राइबारफोरखौ मा बुंनो सानो साबस्क्राइबारफ्रा माने लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हरदोलाय माने गुबुनफ्राबो जेन नुहैयो ओमफ्राय लांफैयो थाबिन नोंथांमोनाबो थाबिन लांफैदो दा मास मोननैल'सै सेप्तेम्बर अक्ट'बर ओमफ्राय नभेम्बर खावसेसिम गायजागोन ना चक्लेट फुलिया नभेम्बर खावसे माने नभेम्बरा फुरा आरो फुराखाना ओमफ्राय हा थान्दाफोरना नभेम्बरा फुरा नङा नभेम्बर माबासिम आरो 10 तारिखसिम आंलाय अक्ट'बरखौसो सानदों अक्ट'बराथ' फुरा गायजागोन अक्ट'बर सेप्तेम्बर बे फुरा गायजागोन ओमफ्राय नभेम्बरा 10 तारिखफोरसिम गायजागोन आरो ओमफ्रायलाय बन्द'थ'सै गायनो हाथ'नाय नंला हाया गायनानै लादो नोंथांमोना दा थाब-थाबनो मार्चनिफ्रायसो जाहैफिनसिगोनलाय दा आरो नै अखाबो फैनायनि सम जाखाबायना आरामसे अखाबो मोनखागोन ना ओमफ्राय दा जोङो मिस्ट्रिफोरनो साहा हैनो थांलायनोसै आरोना दायो टाइमबो जाबाय बिराद गरमबो ओमफ्राय गरमबाबो साहा होनोसै आरोना लोंथोंसै ओंखाम उखैयो नालाय ओंखायनो एसे लोंनानै लाथोंसै आरोना लोगोफोर ओमफ्राय फिसाजोखौबो अजन सुना लाना फैबाय ओरैबायदि अजनल' सुजानो नागिरथाबाय थायोना ओमफ्राय फैनोनो बादोंमोन जा गाबखाबाय आंना फिसाजोआ ओमफ्राय आं न'आव फैनानै ड्रेसखौ सोलायफैबाय आरोना लांगा दख'नाखौ आं गानबाय थायासै आं गानबाय थानो हाया बेबायदि गरमाव ओरैबायदि थानोनो हाया आं बहा थागोन बहा मागोन आइखां बायखां मोनो ओंखायनो आं नै नाइटिखौनो गानबाय ओमफ्राय दा आं थांनोसै जोंहानि न' लुनाय जायगायाव आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दा ओरै साहा लानो नागिरदो दा लोगोफोर दायो साहा लुनो नायबाय मेदामा मा लाबोखो बुद लाबोदोंनो हनै इसोरनो सायायानो बेल' नै बिराद साया आराम गुसु थान्दा एसि खयजन 3 जन नोंबो लोङो दा औ मालिके साहा खायलाखि मालिकआ मुग नाय बहाय दिसो दुटा নহলে পড়িব
আমার মায়ের সাথে বনে থাকে না সিনিটো বিশিরি থাকে माबायदि बानायलायखोथाय बिराद सिनि होयो বহুত চিনি খায় মায়ে নিজে খায় না সেইকাৰণে চিনিটো বেছি বেছি দি থাকে সেইকাৰণে মই চাহ নাখায় মিঠা মিঠা কিন্তু মোক চাহটো বেছি ভাল লাগে এতিয়াই মোক দেখাই কি না মোক দেখাইছো তোক মনে কই খাৰা হয় আর দেওয়ানি নিচিনা দেখি আছে সেইকাৰণে এই আমাৰ খানি আনিছে খানি এজন এই খাব পাৰিব নালাগে খায় খা কিমান খাবা খাই খা ডেঞ্জাৰ সুপাৰি খায় চুপাৰি খায় হয় ভাবিছোঁ খাব পাৰিলে নাপায় বুট মই বনাম বুলি ভাবিছোঁ আমাৰ মায়ে কিবা আগতে বনাইছি না ইয়াতে অহা টাইমত মই ঘুগুনি নিচিনা বনাম বুলি ভাবিছোঁ হয় ঘুগুনি নিচিনা বনালে তো অঁ সুকানি বনাইছিল শুকান বনাইছে শুকান বনাইছে ভাল মায়ে বেছি নাজানে বুঢ়ী হ'ল না আমাৰ কেনেকৈ বনায় ডাইৰেক্ট ৰাতি ভিজাই ৰাখে পূৰা ভিজাই ৰাখিছে এইটো বইল কৰিয়া তাৰপিছতে মাজুলি মোক কম দিব একদম ইমান নাখাওঁ न'आथ' नायफैनोसै लोगोफोर हनै लिंथार खानो नायगासिनो दं बेखिनि हानानै दं दायो ओरैथिं साइडजों गिर्जा थाबाय नै नों जायो औ जायो बे लामा रिजाइसन बिदि बारनाय लाना फैब्रबसै नामा खुस्रां गैया নালাগে বিস্কুট নালাগে ওই মাইনা খাব বিস্কুট আনিছোঁ মই পাহৰি গ'ল কালিৰ বেংটলৰ পৰা ৰাজকেৰি মিঠাটো লৈ जाफैदो ঠাণ্ডা लोंनोसै जों दा ঠাণ্ডা साहा ता लोंखांजोब्बाय आंथ' साहा लोङासै अ मामि लाबो ঠাণ্ডা लाबो नालाय ओरै बा ओइ नाहरलाय मुथु फिसाजोआ नुवाखै माबानो रोङाखै ঠাণ্ডা लोंसै जा न' मामि न' र' जोबनासो बावगोन दा खालाय खुलाय होआ माथो ঠাণ্ডা लोंसै हर आंनिसो लोंनि हर स्प्राइट लोगोफोर हर आं लोंनि ओइ दे खुलिलाय ओरैबायदि मोजां गेस गयोनो हा नों बेखौ लोङा मा हामा बेमार जायो जोंसो लोङो बेखौ दा मोनथाम गायना होफैनाय भिडिअखौहाय बांद्राय गोलाव खालामबाय थाला भिडिअआथ' मैयानिबो ससे दिनैनिबो ससे 100 जाबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला बयबो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो दे ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै न'आवबो दा हाजिरा दोङो नालाय इसोरबो ओंखाम जानो फैबाय बेफोरखौ आं लाबाय थाला स' बिदिब्ला आं न'आव थांसै आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनलायगोन बाय बाय मामा होनदो टाटा नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनलायगोन होनदो दे बाय बाय ला